Bukan saya kena pi. Itu dia kira. Pi kebra, nih bisa terus saya kena dong. Lagi mana? Oke, dah sekolah ni dong. Jadi bayar nih, kan pura. Ulang bayu nih. Tapi hijau tuh sih kan yang ni. Mana sih kan ada itu custom nih aja. Woman baik. Minta Bengal. Guys, welcome back to Jenny B Vlog. Asa kamu nonton kasih mozain dong, angbe mozain dong arena. Zeng dah abe menhana alasa hina gitu arena. Mahana abe ya zeng ke alasa ni linghor kasihnya arena. Langhinaunya sahani mani no hoy arena. Abe menau ji kebausi men abe menau alasa hiya denis tangsikin arena. To zeng dah alasa ni tambahan saya ada nonton mana takli bawa yang zibuni video लाबोदोंमोन जाहानो सिङाव जिबौ हाबनायनि भिडिअ थ' नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ बिराद सापर्ट खालामदों आरोना बिराद मोजां मोनदों आङो आरो साबस्क्राइबारबो फैदों आरोना बिरादनो थ' बिराद मोजां मोनदों आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय था दाबो सापर्ट होबाय था आरो उनावबो बिदिनो सापर्ट होलांबाय था थ' होमबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना आबैमोनाव एसे आलासि जाहैनाय भिडिअखौनो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै एसे थाइजौबो जानो लिंहरदों आरोना थाइजौआबो मोनजोब्बायनो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो आंनि होननाया माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय आरोना आंनि भिडिअखौ नायनानै ओरैनो दाथां आरोना लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालां आरो आंनि भिडिअखौ नायनानै थानाङा अननानै साबस्क्राइब खालामलांथार आरोना 1K खालामना होथारदो लोगोफोर थ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर स' गाइस जों दा आबैमोनाव फाइनालि मोनफैबाय आरोना जों दा आबैमोननि फुलखौनो एसे देखायलांबाय थानोसै फुला मोजां मोजां बारनानै दंथारो आरोना आगोलथ' मोजां दंबावोमोन दाथ' बारा मोजां गैबावलासो फुला दाउ खौवौआबो गाबगासिनो आरोना बिसाबो फुल गोजा बारनानै दं आरोना आगोलथ' बांद्राय बारदोंमोन दा बारा मोजां बारथ'वासै फाथो खाबाय खोनादों बै नोरसिं दंफाङा जोंनाव मानो जायाथाय बै नोरसिंफ्रा होनदां नोरसिङा आंना जाला माला जालाबायो नोरसिङाबो मैयासो खादों नै बिदिखौसो दा बोरायसिगोन बियो दा हरावनो बे गिदिरखौ मोनसे माबानाखा न' जासिगोनबो दां आरो दे थाइगिर थायाखै नामा एबार बेहाय थाइगिरानो बे सेपनथारना जागायानो सेहेरायानो बोरै आरो भिन्दिया दासो नै जानो माबाया बे गायनायखौ जानो मोजांथार भिन्दियाबो हनै दासो बै सिङाव थानाया मोननोसैसो हनै नै बे सिङाव थानायखौ खा हनै मोनसिगोन आरो मोजाङै खा जौगोन बिजौआ बाराद्राय गुबुं जादों जुखामा बाराद्राय गुबुं जाबाय गुबुंद्राय जादों होनदां दा अखा हाबाय थानानैसो थाइबें गैया हा आयै गैया देग्लाय थाइबेंआनो मैथा बांगाल मैथा गोखै फाथो दं आरो जाना सेहेराया बिराद मोजां जाखादों माया मैथाफ्रा नोंसोराबो गोसोम जागोनथ' आरो बेसेबां जानो आरो बेसेबां जानो बेफोरखौ जाबाय थानो हायाना ओइ फाथोआ जि आराम जादों माथो फाथोखौ लानांगोन खोमा आइ मुथासे आं फाथो दंना गैया गैया गोरलैसो लांनो मुथासेल' जायो रानियाबो जायो फाथोखौ
मैथायाबो जि आराम जाखादों बाराद्राय राबा मोजां जाया जानो गोरलैयासो मोजां बाराद्राय राबा मोजां जाया जाहानाबो मानबायसिगोन ओं बैयाव फै टिउसननिफ्राय फैगासिनो दं ओइ आबैया नोंखौ बिमा नुबायनो देरबाय एसे बिजों समाव नुनायमोन ना टिउसननिफ्राय फैबाय दा खुंगुरा हेल' हाय होन दे खुंगुरा मा नाम खुंगुरा हाय होन ओइ मा माबा देखायोलै नोंना मा अ फोरोंगोरा रुखांबाय जा बयलार रुदों जा ना अमा बयलारखौ अभेनाव हांगोन आरोना अभेनाव एसे मस्ला मस्लि फोननानै दसे आधा घन्टासो हालदै लाबोयाखै बानलुखौ ज्रोम होनांगौहाय ना एसे होबावदो जानो हायो नालाय ज्रोमबासो गोथाव जायो गारि बैखौब्रा नैबे जाथ्रा जायाखै होनदों हाबलांगोनसो एसे दा नोङो माबाबा आरो फिसा जाबावगोन ना रानबा नांथासिगोन गिदिंनो हानाय नङादां गिदिंनो हागोन बेफारियाव मेरला दंलै थाइजौआ थाइजौ हादों मैथा बांगाल बेखौ सायबाय सायखांबाय आलुआ बे गाबिननाय आलुआ मोजांहाय दामाथ' एखेसो 30 थाखा गिदिर नै किल' अभेनाव दाउ बेदर हांदों बयलारनि जि मोजां जाखाबायलै नै जाथावथावनो आवगायलाय बिराद गोरा जादोंमोन नामा ना दा जायाखै नायलाय बे मोनहांसिगोन आरोना हिट होगासिनो दं नै जा मोनसिगोन आरोना बियो मोनबाय नङा मोनसे माबानांगौ दसे लांसै दै मिथिगोन ना नै दाबाबो मोनसे थांफायो बे खामाना